हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे बिएम सेटआप चेनेलनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायबावनाय जाबाय। नैबे आदैनि महरखौ नाय। बे आदैया 3-4 बोसोर जाबाय जाहैदों। बिथांनि मोदोमा हामलांबाय। बेबायदि नङामोन बिथाङाव बिराद सक्ति मोदोम गोनांमोन मानसिया। बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफ्रा बुंनाय मथेब्ला न'खरनि खाथियाव बिदा फंबाय 3 आरो लोगोसे बियो 3-4 बोसोर जाबाय बेमारजों साग्लोबसारना थानाया। फाहामथाय लागासिनो दङ, खिन्थु 1000 बा 500-700 बिदि लानानै माने फार्मासिफ्राव मुलि लायनो थाङो। बाट गिदिर डक्टरनाव थांनो हायाखै दासिमबो, रां रुफा आंखालनि थाखायनो। बिराद बिथोराव बिथांमोननि न'आ सेरफांगुरि साइडजों जानानै थाङो। सेरफांगुरि अभारब्रिजजों सिंजों दैमु बिनानावमोननि साइडथिंजाय। गामिया 1 नं महेन्द्रपुर। बे 1 नं महेन्द्रपुरावनो माने जों दंफैयो दिनै। आरो लोगोसे कासुगाव फरेस्ट डिभिजनाव दं बिथांमोननि गामिया। रायजो राजाफोर पस्ट अफिसखौ गंनिया होनना बुंदों। दा बे आदैया माखासे अनसुंथाइ लुबैदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। गासै खोथाखौ नोंथांमोना मिथिगोन। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना होबानो जाबाय। माबायदि मोनो? सायो नामा? सानैजोंनो थानो हाया। सानै जानाया बोसोरसे जाबाय। माबायाव बे मा होनोमोनलाय माबा हाबाय बेना मा होनो बेखौ हारायाव हाबनाय बायदि मोनबाय ना? बे ओरै गामि हारा साजोबो ओरै गामि हारा ओरै बिखा सिनसि एकदम ओरै जानजिनिफ्राय सोनाबजों आथिं जोबजासे गिलिर मोनो। आलासि फैबाय नै एकदम ओरै गिलिर मोनजोबो नै सारो गथि थारला बालाखौ एवै सारायाव एवबाय आं थानो हाया, गाबलाबाय थाबाय। सारायाव गुदुं फुदुंबाय, सिथ्रियाव थफ्ला खाथुमनानै एसे होनानैसो आरो बारा जाथाराबा दै गुदुंखौ फुदुंबाय आङो, फुदुंहोबाय। गुदुं फुदुंनानै दुगैग्रा बाल्थिङाव लांनानै एसे होबाय। गुदुंबाबो गुदुंखौ मोना। बेखौ बिदि लुनानै ओरैनिफ्राय ओरै लुजोब्बाय गासिबो। ओमफ्राय ओरैनो बोलो मोनो एसे। बोलोआथ' मोनोना? बोलोआथ' एसे मोनो बे सानायनियाबो। ओमफ्राय बे दै गुदुं लुबा आधा घन्टासो थानो हानोसै आं, स्रां मोनसैलाय आरो। बिदि जायै बोसोरसे सोलिबाय। ओमफ्राय मुलि जाबाय, मिलियाबो फार्मासिनाव फिसाफोरनाव जानाय जाबाय, गोजानाव थांनो हायाखै। डक्टर गिदिरनाव थांनानै देखायाखै? डक्टर गिदिरनावबो थांजोबनो हायाखै। आगोल जाजेननायाव एसे थांबाय, गोबाव जाबायना। मिलि बिदिनो एसे ल' फैसाजों बिदिनो 1000-2000 बबेबा समाव खुनुरुखुम बुथुमनानै 3000 बेफोरजों थांबाय। ससेल' मुलि जाबाय, मोजांखौनो माबा जाबाय। बारा जाथारबाय ओमफ्राय दा बारा मोनो। मेगनबो खुवा नुजोबो दा, नोंसोरखौ सिनायानो मानसिनि सेहेरा माबायदि। मा नाम आदै नोंना? आंना सुबिराम नार्जारी। सुबिराम नार्जारी ना? सुबिराम नार्जारी। स' दिनै जोङो 1 नं महेन्द्रपुर गामियाव दंफैयो। ओमफ्राय बेवहाय नैबे मादैया माखासे फंनैसो बाथ्रा बुंगोन। मादै, नों रायजो राजाफोरनि सायाव मा फोरमायनो सानदों ओरैनो बिएम सेटआप चेनेलनि थ्रुजों? आङो आंनि फिसाय लोमजानायाव गोबाव जाथारबाय लोमजानाया। बेयो ओमफ्राय 2016निफ्रायनो जादों आरो लोमजानाया। बिदिनो ख्रु एसे एनै मालखौ आं फाननानै नायबाय आरो। नायबाबो गैया, बिदिनो एखमबा 2000, एखमबा 3000 बायदिसिना फाननानै बायदिसिना मोसौ मोला फाननानैबाबो आङो नायबाय। दा फैसायाबो डाक्टारनावबो गिदिरनावबो मोनहासौला, डाक्टार फिसा-फिसौनावनो आङो नायबाय आरो। नायनानै दा जोबस्रिलांजोब्बाय, गैला, जेबो गैला। दा आङो राहा गैयिखाय आङो ओंखायनो नोंसिनाव जाहाथे थाइसे थाइनैबाबो मोननाय। बिनि बेमारा सिगाङाव सुगार मोनदोंमोन, ओमफ्राय सुगारावहाय दा बेमारानो अनेक थैबो खम होनदों आरो। ओमफ्राय थैबो खम होनदों, ओमफ्राय बिराद एसे मेगनाबो खुवाबो खुदों होनदों आरो। नुवा मानसिखौ, नोंसोरखौ नुदोंबाबो जोंखौबाबो सिनाया जाहैबाय आरो बिनि मेगना। ओमफ्राय बिदिनो
सानाय आथिं आखाइ सानाय बिखा सानाय सिनस्रि सानाय आरो सानायानो अयथासार हर सान उन्दुनो हाया हान्थु खरायनानै आथिं थिखोनानैसो उन्दुयो आरो बियो गाबख्राव गाबख्राव एखेराहे बाला गुदुं फुदुंनानै नालाबायनानै लायो होमबाबो मिलाया गिदिर गिदिर हस्पिटालफ्राव लांखोना लाङाखै लांनो हायाखै फाखा थाइसेयानो गैयामोनहा सौवाखिसै लांनो हायाखै आरो गिदिर गिदिर डाक्टारनाव आदै नामा मा नाम सुबिराम नार्जारि होनो सुबिराम नार्जारि ना औ मादै नोंनिया आंना हिमानि नार्जारि साबेसे दं नोंस्रा न'खराव जोंहा न'खराव 6 जन दं 6 जना सासे हाबा जाहैबाय देरसिना बिदां होननाया हाबा जाहैबाय बिदां नार्जारिया ओमफ्राय दा माने हौवासा साबेसे हौवाफोर 2 ओमफ्राय हिनजावसा 3 जाहैबाय 7 जन जायो बोराय बुरिजों 7 जन जाहैबाय आरो आबै आबौफोरबो दंना आबै आबौ गैला जोंजों जाहैबाय नोंसोरजों आरो ना गासै 7 जन जाहैबाय नोंसोर 7 जन जाहैबाय औ ओमफ्राय फिसाला देरसिना थुरुन दा माबायावसो दङ गुवाहाटियावसो दंहैयो आरो खामायनो थाङो फैयो मेट्रिक फेल जानानै थाबाय ओमफ्राय आरो माखासे सासेया दा बाबु उन्दैया बे जन्थाव हाबो आरो ओमफ्राय बहा दं दालाय बेलाय दाथ' बाहा हनै बहा थांखोथाय खामला बिदिनो थादुन बायदिसिनासो हाजिरा बिदिनो मावला हैदों थाइसे थाइनै मोनबा हामगौ साननानै दा लेखा थेखा बां बायनानैनो होनो हायाखिसै आरो दा सासेया हिनजावा क्लास 9 हाबगासिनो दं आरो सासे 6 दं हिनजावा दुइसिना आरो दा बेनिखायनो आङो जाहाथे बे न'खरावबो गेरेबलांबाय गैला जोबनायबाय जोबस्रिलांबाय दा बेखौ जेनेबा आङो आंनि फिसायखौ जेनेबा आङो सोरबाफोर अननायबा सोरबानो अनसुंथाइफोर मोनबाय बायोबा फाहामनो थाखाय आङो थाइसे थाइनै मोनोबा आं डाक्टार गिदिरनाव लांथारसिगोन बेखौ आरो डक्टरा मा होनदों एसे बे फार्मासिफोराव हामगोन बायदि होनदों नामा हामगोन बायदि होनदों आरो नोङो डाक्टार गिदिरनाव थां उमुगाव थां बेंगलाव मोदोमा बेबायदिमोन ना बिदि नङामोन आङो गिबियावनो आङो रायजो राजाफोरनि आइ आफाफोरनियाव आङो बियो थाइसे थाइनै जायखिया मोनबायबा आङो आंनि फिसायखौ आङो डाक्टार गिदिरनाव लांगोन आरो जेन'बा आङो 30,000 20,000 मोनबाबो आङो आंनि फिसायखौ आं लांगोन डाक्टारनाव जेनेबा थाइसे थाइनै मोनदोंबाबो आङो हनै फिसा फिसौ डाक्टारनाव लाबाय गारबाय मुलि बायदिसिना लाबोबाय होमबाबो थोआखिसै आङो सिंनि बेमारखौनो आं नायनो मोनाखिसै आरो मा जादों आं मिथिया दा डाक्टार गिदिराव दा आं जाहाथे रायजाफ्रा अनसुंथाइ हरोबा आङो आंनि फिसायखौ आं डाक्टार गिदिरनाव नायथारसै आरो आङो बेबायदि आङो निउसलेटाराव बिदि हरो होननानैबो आं मिथियामोन प्रकाश नार्जारि आदैखौ आङो बिदि होयो होननानै मिथिनानै आङो लिंहरनाय जाबाय आङो स' मादै नोंनि एकाउन्ट नाम्बार बेयाव होनायखौ जोङो स्क्रिनावहाय होनानै होसिगोन नों गोसोआव दं नामा नोंसिनि न'खरनि मबाइल नाम्बार जुदि गोसोआव गैयाब्ला जों स्क्रिनाव होना होनोसै नाम्बारखौ आं गोसोआव थायाहाय गोसोआव गैया ना दे होमबालाय जों स्क्रिनाव होना होगोन दे होमबालाय औ दे दे इसोरा नोंखौ नायगोन दे आदै हामजोबथारबायना मानसिया बिदिबाना